हेल' गाइस, खुलुमबाय। नै दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैथ' 8 मार्च शिवरात्रि। नै आङो मर्निंनो ब्रास खालामनानै न' लिरग्रोना लाबाय। फुजा लांनो थाखाय गामियावनो जायो जोंनिया। शिवरात्रि फुजाया गामि रायजोयैनो फालियो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामलांनो दाबावदे लोगोफोर। स' नायलांबाय थादो। जोङो फुङावनो दसे थानानै मैगं हानो नागिरदोंमोन, माने रावबो गैयामोन आरोना। बेनिखायनो जोङो रावबो गैयैखाय एसे फास्ट थांग्रोनानै मैगंफोरखौ हानानै गारबोबाय। ओमफ्राय फुजाबो लांनो थाखाय फुजा खुलुमनानै फैखांबाय। दाना मोसानो थांसै। जा ओंखाम उखैखाबायना। आङो फुजा खुलुमनायखौ भिडिअ लाबाय थानाय जादिया, माने मबाइल लाङाखैमोन आरो गथ'आबो डिस्टार्ब खालामो ना। खुलुमनानै फैखांबाय। गरम नै फेनसो लाबाय गरम जाबाय। मा जादो? मा जादो मा? दावदै जादोनो। दाना मोसानो थांनो रेडि जानानै ओंखारबोबाय। देलायफब माफब लादांदां बुरिरि जा मोसानायदो गांसे बैसागु फालिजों बरायबाय। आफाद खन्थाइगिरिफोर नैथियाव दङ दिलीप बसुमतारी। बिथांमोना गोबां सान खस्थ' खालामनानै दायित्व लानानै गावसोरनि सोद्रोमाफोरखौ लानानै जोंनि नैबे लटारि खेलाखौ जाफुंसारहोबाय। बिथांमोननिसिम जोंनि फुजा सामलाय आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। दानिया लटारि खेलाबो जादोंमोन। लटारि खेलायाबो सोरबा मालाय खाफाल गोनांफोरा मोनदों, जोंफोरनो गैया, लाबाबो मोनफेरानोखा खनसेबो। नै गथ'फोरखौ माने बिदि मेगन खोबथेनानै जेनेबा बेयाव कागज सिथुमदो आरोना। बेखौ मोनसे खननानै जेनेबा जाय लाखि बिना नाम्बाराव उथिबा बियो मोनबाय बिदि आरो।
आरोबाव नै मोनसे गोसो दंबावो जोंहा बान्था फैबावदों आं सानो नोंथांमोना आरो बिनिबो साबसिन मोसालांनो मोनगोन जोंनि दादा बिथांमोननिफ्राय आरो जोंहा मोनाबिलियाव मोसानाय जाबावगोन आरो हरै नोंथांमोना लाख'लायनो हायो आरो सफैबावनो हागौ आं सानदों हयथ' नोंथांमोना बिनिबो साबसिन मोसानो गोसो जागोन एबा जाथों आरो दिनैनि महाशिब शिवरात्रि फुजानि बोर मोनथों बाबा नोंथांमोनखौ बोर होथों जोंनिनो गयबारि गोजोननाय गुदि फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि बिथांमोनफोरा बसुमतारियाबो गावनि आखाइनिफ्राय ग्रोब 5,000 रां बान्था बावहरदों बान्था लानानै आं खावलायबाय आरो बान्था बावगिरिखौ साबायखर बावहरनो आं खावलायबाय So thank you guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेबायदिनो नायलांबाय था सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोननि सायावनो गासैबो बाय बाय